Hi there, welcome back to my channel. इंराजियाव फंसे बाथ्रा दङ better late than never. बे बाथ्राखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPL दोला मोनसे मोजां खामानि मावनो आखायाव लादों आं नुनो मोनदों दि Bodo Accord 2020 जानाया 6 बोसोर थांबाय 6 years दिनै 2026 दासिमबो मावफुंजाजोबाखै गोबां दफाफोर दङ गोबां दफाफोरखौ मावफुंबाय नाथाय माखासे दफाफोरखौ मावफुंनो हायाखै दा बेनि थाखायनो प्रमोद बर' आरो बिथांनि टीम लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा ज' जानानै दिल्लीयाव थांदों आरो दिल्लीयाव लकसभानि स्पिकारखौ लोगो हमदों आरो भाइस प्रेसिडेन्टखौबो लोगो हमदों लोगो हमनानै बिथांमोना मोनसे मेम'रेन्डाम होदों बे मेम'रेन्डामा मानि थाखाय Bodo Accord को मावफुंजोबनांगौ आरो 125th Amendment Bill को पास खालामनांगौ. Now what is 125th Amendment Bill? Constitutional Amendment Bill. बे Amendment Billआव मा दङ आरो जोंनि BTCआव थानाय रायजोफोरा बे बिलनि सोमोन्दै मानो सावरायदों? What is the importance of this particular bill? बे बिलआ जोंनि थाखाय एफाग्राब मानो गोनां? एसे सावरायनो फंनैसो. दिनै BTCआव जोंहा VCDC दङ गामियाव Village Council Development Committee. बे कमिटिनि सोद्रोमाफोरखौ एबा मेम्बारफोरखौ BTC सोरखारा सेलेक्शन खालामनानै होयो. नम्बर 1. दा 125th Amendment बिलआ जुदि पास जायो अब्ला VCDCआ थानाय नङा. VCDCनि जायगायाव VC फैगोन. VC माने Village Council. बे जाबाय नम्बर 2. नम्बर 3 आ जाहैदों बे काउन्सिलनि सोद्रोमाफोरखौ BTC सोरखारा सेलेक्शन खालामनो हानाय नङा. होमबा सोर सेलेक्ट खालामगोन? रायजोफोर. इलेक्शन जागोन. आसाम स्टेट गभर्नमेन्टआ इलेक्शनखौ फाथिगोन खालामगोन आरो रायजोफोरा भट होगोन. भट होनानैसो VCनि मेम्बारफोरखौ सेलेक्ट खालामनाय जागोन. This is the change. आरो टाउननि थाखाय मिउनिसिपाल काउन्सिल बानायगोन आरो काउन्सिल मेम्बारफोरखौबो इलेक्शन खालामनानै भट होनानै सेलेक्ट खालामनाय जागोन. बेनि अनगायैबो फाइनान्सियेल मोनसे चेन्ज दङ सोलायनाय दङ. बे बिलआ जुदि पास जायोबा अट'नमास काउन्सिलफोरनि फाइनान्सियेल पावारा बारायगोन. BTC सोरखारनि पावाराबो बारायगोन. सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हरनाय रांफोरखौ BTC सोरखारा डाइरेक्टलि मोननो हागोन. आं सामाराइज खालामनानै आं डिटेल फोरमायाखै एसे गुसुङै फोरमायनाय जाबाय. नाव प्रमोद बर'आ माने एफाग्राब नांथाबनानै दङ? Bodo Accordखौ मावफुंजोबनो थाखाय बिथाङा माने एफाग्राब नांथाबनानै दङ. जाहोन दं दे. नम्बर 1 आ जाहैदों Bodo Accordनि बिथाङा सासे सिगनेटारि. बिथाङाबो एकर्डआव साइन होदोंमोन. MOSआव साइन होदोंमोन. ओंखायनो बिथांहा मरेल रेसपन्सिबिलिटि दं. सेकेन्ड पइन्टआनो जाहैदों थांनाय 5 बोसोराव बिथाङा BTC सोरखारनि CEM मोन. 5 बोसोर बिथाङा BTC सोरखारखौ सालायदोंमोन. नाथाय 5 बोसोराव बिथाङा बे एकर्डखौ मावफुंजोबनो हायाखै. बेबो बिथांनि मोनसे मरेल रेसपन्सिबिलिटि. ओंखायनो आं सानो बिथाङा जोबोद नाजादों, लोगो लादों, दुलाराय बर' फरायसा आफादखौ लोगो लादों, दिल्लीयाव थानाय MPफोरखौ लोगो लादों. दा फैगौ monsoon पार्लियामेन्ट सेसन जुलाइनि लास्ट उइकआव जानो हागौ. बे सेसनाव पास खालामनो थाखाय बिथांमोना प्रेसार खालामदों. सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ प्रेसार होदों. बे प्रेसारखौ जुदि दिसपुराव होनो हायोमोनबा ओभारअल प्रेसारा बांगौमोन. नाथाय दिसपुराव प्रेसार होनाय बायदि आं नुवाखै. दिसपुराव UPPLनि सासेबो मेम्बार गैया.
BPF पार्टीनि मेम्बार दङ बिथांमोनाबो प्रेसार होयोबा मोजां जागौमोन। मानाव गेदेर प्रमोद बर'नि थाखाय बिलखौ पास खालामनो हानाया गोरलै जानाय नङा दे पार्लियामेन्टआव। गोबां बिलानो दाबो पेन्डिं जानानै दङ दिनैसिम there are 20 bills 20 बिला दासिमबो पेन्डिं जानानै दं। मोनसे इन्टारेस्टिं बिल दं दे 1992 मायथाइनि मोनसे बिल दं 1992 इमेजिन 1992 97th amendment बिल बे बिलाबो पेन्डिं जानानै दङ राज्य सभायाव। नाव बे बिलाव मा लिरनाय दं? बे बिलाव लिरनाय दं फेमिलि कंट्रोल भारतनि सुबुं अनजिमाया गोबां जाथारबाय राइट फेमिलि कंट्रोल बे बिलाव लिरदों पार्लियामेन्टआव थानाय मेम्बार्स बिसोरहा सानैनिख्रुइ बांसिन गथ'फोर थानो मोना not more than 2 children only 2 children जुदि सानैनि बारा थायोबा बे मेम्बारा डिसक्वालिफाइ जागोन। भेरी इन्टारेस्टिं दुलाराय भारतनि सुबुंफोरखौ बुङाखै only members पार्लियामेन्टनि मेम्बार्स आरो स्टेट गभर्नमेन्टआव जायफ्रा एमएलए बिसोरनि फेमिलियाबो सानैनि बारा जानो मोननाय नङा माने गथ'फोरा सानैल' गथ'फोर थानो हागोन सानैनि बांसिन जायोबा डिसक्वालिफाइ जागोन। बे बिलाव बेबादिनो लिरनाय दं आरो बे बिला दासिमबो पास जायाखै डिसकासन जायाखै 1992 नि बिल ओंखायनो आं बुंनो सानदों 125th amendment बिलाबो गोरलैयै पास जानाय नङा it is already delayed 6 years जानानै थांबाय आरो नेबावनांगोन UPPL टीम आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि बे नाजानाया बाख्नायथाव जोबोर बाख्नायथाव। थेंक्स फर वाचिं द भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थाबाय गोजोन्थों। I wish आसा खालामो बड' एकर्डनि गासिबो दफाफोरा मावफुंजाजोबगोन। थेंक इउ भेरि माच।